29 बोसोरावनो सन्तोष बर'नि किडनि आरो लिभारा गाज्रि जानानै दङ। जेबो खालामनो हायाखै। आङो फिसाखौसो मेचिनफोर मोनसे जालांगासिनो। मोजां देहा फाहामसालि फाहामथाय लानो थाखाय रां गैया सन्तोष बर'आ। हाग्रामा सार आरो बिश्वजित सार प्रमद बर' सार नोंसोरो अनसायनानै रांनि थाखाय नोंसोर बेमारनि थाखाय अनसायहरदो नोंसोर। मोजां देहा फाहामसालि फाहामथाय लानो हायैनि थाखाय सन्तोष बर'नि बेरामा बारानिफ्राय बारा जानो थांगासिनो। तामुलपुर जिल्लानि निजदिपिलि गामिनि रुंसारि जातिराम बर' आरो माकुनि बर'नि फिसाज्ला सन्तोष बर'आ 29 बोसोर बैसोआवनो थांनाय 1 बोसोरनि सिगांनो किडनि आरो लिभार गाज्रि जानायजों भुगिनानै दं। मोनथिनाय बायदिब्ला सन्तोष बर'आ गावनि बेरामखौ फाहामनो थाखाय रङियाव थानाय एक्सपर्ट हस्पिटालावबो फाहामथाय लाबाय, नाथाय गोबां रांनि खरसा खालामनायनि उनावबो मोजां जायासै। सन्तोष बर'नि नखराव गैया रावबो रां खामायनो हानाय। गावनि जोनोमगिरि बिमायाबो बेरामजों भुगिनानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनाय बायदिब्ला जा एसे हा हु दंमोन आरो धोन सम्पति जा एसे दंमोन बेबो फाहामथाय लानायाव खरसा जालांबाय। बेखायनो सन्तोष बर'आ गावनि बेरामखौ मोजां देहा फाहामसालि फाहामथाय लानो थाखाय गोबां रांनि आंखाल जानानै फैदों। बे गोब्राब बेरामखौ फाहामथाय लानो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, आसामनि मन्त्रि बिश्वजित दैमारि आरो रायजो सभानि एमपि प्रमद बर'निसिम रांखान्थियारि मददथि हरनो थाखाय सन्तोष बर'आ आखाइ खबजानानै खावलायहरदों। सन्तोष बर'आ बेमाराव गोलैनानै आजि 1.5 बोसोरानो जाबाय। बेमार रांनि थाखाय जेबो खालामनो हायाखै। आङो फिसाखौसो मेचिनफोर मोनसे जालांगासिनो। किडनिनि प्रब्लेम, लिभारनि प्रब्लेम, आरो आथिं फरा जाना दोङो। रावबो नायनाय गैला, रावबो फैसा थाखा दिहुननाय रावबो मानसि गैला। हा बायदोंमोन 2 बिघा इबो बिक्रि जालांबाय। रावबो गैला। नोंसोरो रायजो राजाफोर अनसायनानै माबा मोनसे आंनि फिसानि बेमारखौ नायख'नो थाखाय माबा लादो, नोंसोरो राहा लादो। जोंहा जेबो गैजादों दा। नोंसोर अनसायदो रायजो राजाफोर। मोजां डक्टरनाव खिथिनो हायाखै जोङो। मेडिकेलाव 1.5 बोसोर जाबाय आरो फिसा फिला डक्टरनाव खिथिबाय थादों। दा बारासो बारा जालांबाय थादों मानसिया। जों उपायानो गैला, मादो मा खालामबावगोन। जोङो नोंसोर अनसायनानै बाय नायफिनहरनायबा हामगौमोन। नोंसोरो हाग्रामा सार आरो बिश्वजित सार, प्रमद बर' सार नोंसोरो अनसायनानै रांनि थाखाय नोंसोर बेमारनि थाखाय अनसायहरदो। नोंसोरो बेमारखौ आखायाव लादो नोंसोरो बाङाय, नहले जोंहा उपाय गैथारला। फिसा हौवाखायसो नायगार फुथारनाय जासिगोन जों। नोंसोरो राहा खालामहरदो। जों आरो मा उपाय खालामनो, एख' गैला जोंहा। न'खरावबो रावबो आरजिनायबो गैला, मानायबो गैला। न' बां बायजोबनो हमलांबाय। बेमार नायनाय गैला, आरजिनायबो गैला। जायबा आरजिनाय गथ' बेनो गोलैना दङ दा। जों मा उपाय खालामनो। नोंसोर अनसायनानै नायफिनहरदो आंनि फिसाज्ला सन्तोष बर'खौ। रांनि थाखाय आं बिराद अभाबाव गोलैना दोङो। आंनि मुङा सन्तोष बर'। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि निजदिपिलि खुन्थिबारि गामिनि। आं किडनि प्रब्लेम आरो लोगोसे लिभार पेसाब प्रब्लेमाव गोलैनानै दङ। बेनि थाखाय आं मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां रांनि प्रब्लेमाव गोलैनानै दङ। आंहा आइयाबो बेमाराव गोलैनानै दङ। जेबो इनकाम खालामनो हालिया आङो। न'खराव रावबो इनकाम खालामग्राबो गैया। आं जा हायोमोन इनकाम खालामोमोन। बेनि थाखाय आङो मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां थाखा फैसानि प्रब्लेमाव गोलैना दङ। आंहा बिदि जेबो दिहुननो हानाय जेबो राहायानो गैला। हा एसे दङमोन, बेखौबो गुबुननो फाननाय थांबाय। जेबो फाननो हानाय राहा गैला। आं मोजां डक्टरनाव फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखाल जानानै दङ गोबां।
न'खरावबो रावबो गैलिया। बाबा दङमोन, बाबायाबो बेबो रुंसारि जालांबाय। दा आं मा खालामगोन जेबो उपायानो गैया। बेनिखायनो मोजां डक्टरनाव फाहामथाय लानो थाखाय गोबां रांनि प्रब्लेम जानानै दं। मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां रांनि आंखालाव मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। बिनि थाखाय आं BTCनि मानगोनां हाग्रामा सार नोंथां, लोगोसे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि मानगोनां बिस्वजित दैमारि सार, लोगोसे MP प्रमद बर' सार नोंथांमोना आंखौ एसे मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय सुबिदा होयो। बिनि थाखाय आं नोंथांमोनाव गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोनाबो जि हायो आंखौ अनसुंथाइ हरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय।